No. 네, 타바해 돼. 네, 타바해 돼. 네, 타바 같이 타바해 돼. 더 타바. 뭐 타바해? 네, 타바해 봐야 돼. 네, 파이 돼. 네. 응아 봐 타바해. 네, 타바해. 네, 나이. 타바나이. 어째 돼. 타바. 네, 타바해 돼. 네, 타바해 돼. 아kai 겁나 돼. 네. 언다가 पर जाय गथ'नि थाबायनायखौ नुनानै जोंबो गोजोननाय मोन्दों माने इसोर मावनो हायै मोनसे बे बिसय गैया जाय बिमानि गेदेरथार फोथायनायजों बे गथ'आ दा इसोरनि अनखांजानायखौ मोनबाय बेखायनो जों इसोरखौ हामबायबाय आरो बिथांखौबो हामबायनाय जिसुआ बाख्नाय जाथों Parot. जाय सासे आइजोआ आंनि सिगाङाव गसंफैदों गावनि थार बिबुंथिखौ लाखिनो आरो गावनि फिसाजोनि बे गेदेर इसोरनि अननाया बे फिसाजोनि सायाव माबायदि गोहोम गोग्लैदोंमोन बेखौ जों मिथिहोनो थाखाय आरो बिदिनो अनदायग्राफोर नाथाय सैताना सोरनिबा टेस्टिमनि होनायखौ हामजायानो सैताना माब्लाबाबो टेस्टिमनि होनायखौ माब्लाबाबो गोजोननाय मोना जै सोरबा जुदि टेस्टिमनि होबाय सैताना बियो आथिं सिङाव थाबाय गुबुन बिदा फंबायफोरखौ टेस्टिमनि होनो थाखाय मालाबाबो गसंहोनाय नङा माने बियो गाव जेननाय बायदि जायो सैताना नाथाय दिनै जायफ्रा टेस्टिमनि होयो अब्ला बेजों जों मा मिथिनो मोनो अब्ला सैतानखौ फेजेननाय जायो दा बेनिखायनो दिनै बियो सैतानखौ फेजेनबाय आरो बे टेस्टिमनि गेजेरजों आरो बे गोजोन जागोन मा जायामोन आरोबाव बिनि नों बेखौ एसे बुंनो हागोन ना दिनै दे बुं आं हमनोसै नामा दे बुंदो गिबि सेन्द्रां आफा इसोरखौ धन्यबाद होयो गासै नख्रांनि आरफोर गासै गोथारफोर आरो आइ थामारिखौ आं धन्यबाद होयो आरो आगै आलफनसा जाय रुंसारि जानानै थांबाय बियो सोरगो रायजोआव दं आं गोसो फोथायो बेयाव रायसम जोंनि थाखाय बिसानानै होयो आं गोसो फोथायो आरो आंनि साखियानो जाहैबाय आंनि फिसाया माबोरै बिदि जायामोन माबोरै थाबायनो रोङाखैमोन अनेक मानसिया बेबायदि होनदोंमोन जे बे गथ'खौ आङो फास्टिंनि गेजेरजों मोनदोंना बेखौ होनदों गोबां मानसि आं बेखौ बुंग्रोनोसै सोरबा होनदों बियो फास्टिं थानानै दुरबल जानानै बे गथ'आ गाज्रि जादों सोरबा होनदों थाबिस गानैनि जुनै गाज्रि जादों सोरबा होनदों बांद्राय फोथायद्रायनायनि जुनै बे गथ'आ जोनोमनिफ्राय गाज्रि जादों थिग बेबायदिनो आंनियावहाय गोबां इसोरखौ नाजावनायाव फोथायजेननायाव गोबां आनजाद फैदों गिबियाव आं जादोंमोन जेब्ला आं हाबा जाजेनो अब्ला आंखौ गोबां सैताना सप्तासेनि उनावनो आंखौ आनजाद लानो हमबाय आङो जेब्ला सारि क्लास जायो बेयाव आं गोबां फोथायनो हमबाय आङो फोथायनाय गैयामोन आंनि फोथायनाया दुरबलमोन जेब्ला सिख्ला बैसोमोन अब्ला जेब्ला हाबा जादों अब्ला सारि क्लासावहाय आङो ओरैबायदि इसोरनि गियानखौ मोनबाय आरो आङो इसोरखौ फोथायनो हमबाय फोथायजेननाय लोगो लोगोनो सैताना आंनि खाथियाव फैबाय आंखौ आनजाद लानो हमबाय नासयनो हमबाय सानाव उन्दुनो हाला हराव उन्दुनो हाला आरो आंनि खोन्थानायफोरखौहाय गोबां मानसिया नंखाय सानबाय बेयो थैनिफ्राय जादों होनदों सोरबा नोंनि रासिया उन्दैखाय जादों होनदों गोबां रोखोमै आरो बे समाव आङो मिन्थियाना बे समाव आङो थाबिसबो गानबाय आरो बिफायसोना आं बेखौ खमा बियो बे आं थाबिसखौ गानहोदों आंखौहाय आरो बे थाबिस गाननायजोंबो जेबो जायाखै बे सराइबिलावहाय आबि फोरबो दङ बिनियावहाय लोगो लानानै बे गासैबो बिनायजों बिसोरनि फोरोंनाय गियानफोरजोंहाय बाइबेल फरायनायजों आं बाइबेलखौ रमान इंलिसफोरखौ रोंबाबो आसामिसफोरखौ रोंबाबो आङो रमानखौ रोङामोन बेनि बे
बिनायनि दुआरैनो आङो बे बाइबेल रमनखौहाय लिमोननाय बायदि आङो फरायनो हाबाय। बे आंनि बोलो नङा, इसोरनि बोलो। आं बेखौ जोबनोगै इसोरखौ धन्यबाद होयो। आरो बेबायदिनो आंनाव गोबां आनजाद फैबाय, नासयनो हमबाय, नारसिननो हमबाय, नुजाफैनो हमबाय। नों आरो बिबावगोन नामा होननानै बेफोरबायदि आखाइ खबै खबै सैताना सिमां मोगथां आंनाव नुजानो हमबाय। आरो आं ओरैबायदि गाबै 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 इसोरनियाव बिबाय जाहाथे बे गासैबो सैताना आंनिफ्राय गोजान जाथों। अब्लाबो आंनाव ओरैबायदि नासयजानाय फैदों आरो आङो गिर्जाआरिफोरखौ लेंनानै बुंदों आंनि थाखाय आरज खालामनानै हो, गिर्जा खालामनानै होदों। आरो आङो बै समाव जेब्ला थाबिसा जेबो खाथियाखै बे समनिफ्रायनो आं बेखौ थियाग खालामखाबाय, आं दिनैनिफ्राय थाबिस गानला। आंनाव बेफोरबायदि फोथायनो हमबाय। आरो बे बिनायजोंनो लासै लासै सैताना नागारनो हमबाय। आरो जिसुनिफ्राय बेबायदि आवाज फैबाय आंनियावहाय, गोजौनिफ्राय नख्रांनिफ्राय बे आवाजआ दाबो आंनियाव रिंखांबाय थायो। सैदो सैदो सैयाबा नोङो थैगोन, सैदो सैदो सैयाबा नोङो थैगोन, सैदो सैदो सैयाबा नोङो थैगोन। बेबायदि अख्रांनिफ्राय जिसुनि आवाज फैबाय। आरो बिनिफ्रायनो आंनि फोथायनाया गोरा जाबाय। जेसेबांखि आनजाद फैया मानो, आङो जुदि जिसुखौ फोथायाबा, आं जिसुनि खाथियाव थायाबा आङो थैगोन। आंनाव आनजादजों सैताना आंखौ नोरगआव लांगोन, बेबायदि साननाय फैबाय। आरो इसोरनि अननायजों आङो गोर्बोआव थाबाय। आरो बे गोर्बोआव थानाय गथ'खौबो सानै सैताना आंनिफ्राय आद्रि खालामबाय। बे गथ'खौ आद्रि खालामनायनि गेजेरजों आंनि उदैयावहाय गाराय उत्पन्न जाबाय। आरो बे गारायनि गेजेरजोंनो बे गाराया मुलि जाबाबो हामनो हायाखै। डाक्टार बे मुलिया आंनियाव खाथियाखै, उदै सानायासो बारा जादों, आंनो दस्रा मुलि हर होनदों। डाक्टारा होनदों आङो उदै साहोनो थाखाय आं मुलि हराखै, हामनो थाखायसो आं नोंनो मुलि हरदों होनदों। अब्लाबो आङो बेखौ जासोमदोंमोन, अब्लाबो आंनाव हामनाय मोनाखै, बारासिनसो जादों। आरो आङो बे समाव आङो इसोरनियाव रादाय खाबाय, हे इसोर, प्रभु जिसु ख्रिस्ट, आइ मारियाम, नों जुदि आंखौ सांगाय खालामोबा, आंनि उदैनि गारायखौ सांगाय खालामोबा, आं नोंखौ साखि होगोन, आं नोंखौ प्रसार खालामगोन। बेबायदि आङो इसोरनियाव रादाय खाबाय आरो फोथायथाबबाय। थिग बेबायदिनो आंनि गाराया हामाखै, एसे आं ओंखाम जानो हाबाय लासै लासैनो। अब्लाबो आंनि गाराया हामथायाखैमोन। इसोरनि अननायजों बे गारायनि गेजेरजोंनो बे गथ'खौ आंनो हरबाय। गारायनि गेजेरजोंनो बे गथ'आ उत्पन्न जाबाय। अब्ला आङो बे समावहाय आबै पर्बनावहाय फास्टिं थाबाय थादोंमोन। आबै, बे बोरै जाखो? गारायनि गेजेरावनो आंनि गथ'आ उत्पन्न जाबाय होननानै बे गथ'नि जिउआ फैबाय। दा माबोरै जानांगौ होनबाय। आबै पर्बआ होनबाय, बे गथ'आनो नोंनि गारायखौ फाहामगोन होनबाय। अब्ला आंनाव एसे सक्ति फैबाय आरो इसोरनो बिनो हमबाय। आरो आङो फास्टिंआव बे गोरबोनि गथ'खौ लानानै आं फास्टिं लानो हमबाय। जुदि आङो फास्टिं थानानै गिर्जायाव थाङाबा आंनाव सैताना फैफिनो। आरो न'खरनि मानसिया बुङो, नोङो फास्टिं दाथा, नों गोरबोआव दंसै, नोङो दुरबल जागोन। आङो थाथ'बा आंनाव बांसिन सैताना फैयो। आरो आं इसोरनि खाथियाव फास्टिं थानो गोनां जायो। आरो बेबायदिनो फास्टिं थायै थायै आङो नांथाबबाय। जिखि जाया मानो बे गथ'आ आद्रि दाजाथों होननानै आङो फास्टिं थायै थायै 40 दिनखौ आङो फुरा खालामबाय बे गोरबोनि गथ'खौ लानानै। आरो बेबायदिनो लासै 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 आङो बे पर्बनि हुदाफोरखौ आं खालामनो हमबाय। आरो 9 मास आंनि उदैयाव बे गथ' उत्पन्न जानायनिफ्रायनो उदै सानाय, मालाबाबो बे उदै सानाया आंनिफ्राय गोजान जायाखै। बियो सम सम बिदिनो हरखाबै ओरैबायदि उदै सायोमोन, बे गथ'आ मावबानो आंनि उदैनि गाराया सायोमोन। अब्लाबो इसोरनियाव नांथाबनानै आइ मारियामा होनोमोन जेब्ला हान्थियो, आं नोंखौ गजबनानै दङ फिसा, नोङो दुखु दाजा। बेबायदि आइ मारियामा आंखौ होनोमोन। अब्ला आंनाव सक्ति फैयोमोन आरो आं इसोरखौ हामबाय होनोमोन, औ दे आयै, नों आंजों अरायसम हेफाजाब था। बेबायदिनो आङो बे गथ'खौहाय 9 मासनि उनाव जोनोम होबाय। बे गथ'आ ओरैबायदि खस्थ' जाबाय। खस्थ'नि गेजेरजों बे गथ'आ जोनोम जाबाय आरो आंनि उदैनि गाराया बेयावनो हामबाय। आरो बे गथ'आ दुखु मोनबाय। आरो दुखु मोननानै बे गथ'खौ थाबिस गानहोयैनि आरोबाव आंनाव आनजाद फैबावबाय। बे गथ'खौ थाबिस गानहोदो, नों गानाबाबो बे गथ'खौ गानो। आंनाव साननाय फैबाय, इसोरनि हरनाय फिसाखौ आङो मालाबाबो खालाय खालामा, थाबिसा मोनसे खालाय होननानै आं बेखौ आद्रि खालामा। आं बे गथ'खौ
खालाय खालामा होननानै आं इसोरनियाव बिबाय हे इसोर आफा नों आंखौ सांगाय खालामदोंबा बे गथ'खौबो नों हरदों आरो नोंनो सांगाय खालामगोन बे बरसाया आंनाव नांथाबनानै थाबाय बरसा खालामबाय आरो बेबायदिनो बे गथ'खौ एसि रुमाव दोनहैनाय जाहैबाय एसि रुमाव दोननानै सप्तासेनि उनाव बे गथ'आ मोजां जाबोबाय आरो हामनानै फैबाय एसि रुमावहाय ओरैबायदि खस्थ'नि गेजेरजों बियो एसेबाबो बियो मोजां जाबोबाय आथिं आखाइ सोमावनो हाबाय खुगाफोरखौ सोमावनो हाबाय गाबनो हायामोन बे गथ'आ बियो गाबनो रोंबाय आरो आहार जानो हायामोन बे गथ'आ आहार जानो हाबाय हामनानै फैबाय हामनायनि उनावहाय आरोबाव आराय मासनि उनावहाय बे गथ'आ एसे फुंखांनाय फैबाय बे फुंनायनि सिगांनो आंनियाव मोनसे दर्शन होबाय सिमाङावहाय आङो नोंनि फिसाखौ बेमाराव खोख्लैनोसै होनबाय मानो आफा होनबाय आङो बे गथ'खौ बेमाराव खोख्लैनोसै नोङो दुखु दाजा बे गेदेर महिमानि थाखाय आं नोंनो होबाय होननानै बे आन्जाद आंनाव फैबावबाय आरो आङो बेखौ फोरमायना होबाय मानो थाखाय आयै बेबायदि सिमाङाव आङो नुदों मा जामारगोन होननानै आं सिमांनि खोथा होननानै आङो फोथायनो हमला बे समावहाय सिमाङा सिमां बायदिनो थालांगोन होननानै आइयाबो होनबाय सिमांनि खोथाया जाफुङा होननानै आरो बे गथ'आ बेबायदिनो मोखाङा बुनो हमबाय गिदिर जाबोनो हमबाय लासैनो आरो बिनि खावलायावहाय बेदर जाबाय बेयावहाय खावलाय फारनैबो बेदर जाबाय आरो बिनि आथिं आखाइ रानलांजोब्बाय बियो दुरबल जाबाय बिनि थालोआ मावनो रोंला ओरैबायदि गोथौ जाबाय थालोआ खर'आ फिसा मोखाङा लावदुम एकदम गिदिर जाबाय नायथावनो हायै बेबायदि जालांबाय आरो बेखौहाय आङो फास्टिंनि गेजेरजोंबाबो गोबां मुलि होबाबो हामाखै थाव आसिस नायैनो बे गथ'नि खावलायाबो सेमलांबाय आरो 40 दिन जेब्ला फैदोंमोन बे समावबो आङो एसे दुरबल जाबाय आं बे गथ'खौ लानानै आहार जाग्रा गथ'खौ लानानै आं बोरै फास्टिं थानो बेबायदि आंनाव साननाय फैबाय आरो बे गथ'आ मुलि जाबाबो एक्सन जाया हामा बेबायदि फैबाय आरो आङो फोथायनानैबाबो फास्टिंखौ आङो जानानै थांदोंमोन सप्तासे जानानै थांनायावहाय आंनाव ओरैबायदि दुरबल फैबाय आरो फरबनिनि हान्जा सासेया होनबाय नों जानानै फैदों नामा नों जानो नाङा होनबाय बिसोरो गावनि गोसो बायदि बुङाखै बे इसोरासो होनदोंआनो इसोरासो बिसोरनि खुगाजों होनहोयो होननानै आं गोसो फोथायनानै सप्तासेनि उनावहाय आङो जायालासेनो फैग्रा जाबाय जेब्ला आङो जायालासेनो फैदों फास्टिंआव फैदों अब्ला आंनि गथ'नि आहारा ओरैबायदि अभार फैनो हमबाय आरो बे गथ'आ थोजासे बे आहारखौ मोनजायोमोन आरो बेबायदिनो आङो फास्टिंनि गेजेरजों एसे बिनि खाफालनि थालोआ एसे जौखांबाय आरो बिसोर होनबाय नों फैबाल' जाया नोंनि न'खरनि मानसियाबो फोथायनांगोन नोंनि फोथायनायजोंल' जाया होननानै बुंबाय आरो आङो न'खरनि मानसिखौ गाबथाबनो आङो होनबाय आंनि फिसानि थाखायबो नायदो अखल नोंसोरो आंखौ थाबिस गानहैनि जुनै नोंसोरो आंनि थाखाय सुथ्रु जायो बे गथ'नि थाखायबो नोंसोरो बिनो हमदो होननानै ओमफ्रायो बे गथ'नि थाखाय बिसोरबो फैनानै ओमफ्रायो बे गथ'नि थालोआ जौखांबाय आरो बियो एसे हामसिननो हमबाय आरो गोबां जायगायाव लांबाय बे गथ'नि थाखाय फादार जना होनबाय बियो बोसोरथामजों थाबायगोन आरो बोसोरथामजों थाबायगोन आं गोसो फोथायबाय ओमफ्राय बेबायदिनो थायै थाबाय रिट्रिटफ्राव थांबाबो बे गथ'आ थाबायाखै आरो बेबायदिनो गोबां रोखोमै आंनाव आनजाद फैबाय आरो बियो लासैनो हामनो हमबाय हामबोनानै इसोरनि फोथायनायजों आरो बिसयनायनि दुवारै आरो बेखौ आङो आदै दैमालुनाव बेयावहाय लाबोबाय आगै आलफनसाखौ आङो फोथायनानै जेब्ला गोबां खोनानो मोनो अब्ला बे गथ'खौ लाबोबा बे गथ'आ एसे आखाइ हमामोन बियो गसङोमोन रिट्रिटफ्राव थानानै मानबायनो हमदोंमोन गुरुकुला रिट्रिटआव मानबायनो हमबाय अब्लाबो बियो हमनानै गसङामोन बेयाव जेब्ला लाबोदों बियो हमनानै गसंनो हादों बेयावनो हमनानै गसंनानै बेयावनो आदै दैमालु होनबाय नोंसोरो नबिना लानांगोन हमनानै गसंखाबाय आरोबाव नबिना लानांगोन बेबायदि नबिना लानानै बेबायदि भिडिअ'आवहाय दर्शन जाहैबाय बे नबिना लाफुनाय समावनो
आरफ'आ बिन्दोआव फैबाय बेखौबो आं साखियो आरो आं नुवाखै बेखौ मण्डलिनि मानसिफ्रा नुदों आरोबाव लास्ट खालि बेबायदि फैबाय बेयाव दंफैयो आंनि बिमानै बियो नुनो हमबाय फारसेथिं पापनि थफ्ला आरो फारसेथिं बाइबेल ओमफ्राय मोनसेया मामोन आङो बावबाय ओमफ्राय बेखौ आङो आदै दैमालुनो खोन्थाबा नोंसोरनाव पापबो खाजानानै दङ जिसुआबो लोगोसे दङ आरो मोनसेया बावबाय आङो होमबाबो बेबायदिनो इसोरनि अननायजों बे एसे मोजां जाबोबाय आरो आङो सानबायदि जेरावबो आङो लांबाय बयनिबो प्रसारखौ आं खोनासंबाय बयनिबो खर'खौ बे गथ'आ हमजानो मोनबाय बयनिबो आखाइजों खर' दांजानो मोनबाय होननानै आं एबारनिफ्राय न'आवनो आङो बिनि थाखाय नांथाबनोसै होननानै आङो गोबाव सम थाबायमोन थानानै ओमफ्रायो दाखालि बावैसो बेबायदि गिदिर आनजाद जाहैबाय आंनियावहाय जोंनि प्रसारा बेबायदि आंनियावहाय प्रप'ज खालामबाय माने गावनि गोसोखौ बियो बुंथिनानै लाबाय आं नोंखौ नोजोर नांबाय आं नोंखौ मोजां मोननो हमबाय आं आर'ज खालामोबा नोंनिल' महर फैयो आङो गोबां गोजान खालामनो सानदों अब्लाबो बियो आंनिफ्राय गोजान जानो हायाखै होननानै बियो गावनो सिमान लाबाय आङो पाप स्कारबो लादोंमोन पाप स्कार लाबाबो आंनिफ्राय गोजान जायाखै नोंनि महराल' आंनियाव फैबाय थायो आंनियाव बेबायदि आनजाद फैबाय बे सासे फालकआ आंखौ बिदि होनबाय आंनाव गोबां टेनसन फैबाय आंबो सासे प्रसारिका आङो मण्डलिखौ सलायो आरो बेबो सासे फालक बे माबोरै जाथावगौ माबायदि निदान फैगौ माबायदि आङो मण्डलिखौ दैदेनलांनो हाबावनो आरो बे सासे फालकआ बिदि जायोबा गोबां मानसिनि फोथायनाया दुरबल जागोन बेबायदि आंनाव टेनसन हाबबाय आरो खननै हरबावबाय गावनि गोसोनि बाथ्राखौ फोरमायबाय नङा आमाय नोङो सासे धोरोमनि फालक नोङो बिदि दाजा नोङो इसोरनियाव बिख'नानै ला आं दावराव खालामाखै नोङो ममबाति सावगारनानै ला आरो पाप स्कार ला गासैखौबो नोङो गोसो मोदोम जिउ मैखुनजों बिन्दोआव गथायनानै ला बे जाहाथे बे आनजादा नोंनिफ्राय गोजान जायो बे सैताननि खामानिसो होननानै आङो बुजायहरबाय अब्लाबो बियो बे मेसेजखौ हरबावबाय मा होनो जौ जुवा निसाफोरखौ नागारनो हायो नाथाय बे बेमारा नागारनो हानाय नङा आरो नों सैथोखौनो बुंदो नों आंखौ मोजां मोनमारगोन ना मोनमारा बेबायदि मेसेजखौ बियो लिरहरबाय अब्ला आङो रायहरनाय जाहैबाय बे मानसिखौहाय बे फालकखौ आङो रायहरबाय नोङो सासे खाना गथ' बेमारिनि बिमाखौ नुनानै सासे गथ' बेमारिनि बिमाखौ नुनानै नोङो बिगिनि मोन्दों नोङो रंजादोंसो आंनाव ओरैबायदि दुखु हाबबाय आरो बेखौ आङो रायहरनानै बेबायदिनो थाबाय गोबाव देर माससो थानानै आरो बिनि गेजेरजोंनो बे टेनसन आंनाव हाबखाबाय आरो आंनाव राहा गोथेनाय फैदोंमोन गोबां राहा गोथेनाय फैदों आंनि फिसायनि सायाव गोबां राहा गोथेदों थाखा फैसानि अब्ला बे टेनसनाबो हाबबाय आरो थाबिस गानहैयिनि जुनै आंखौ न'खरनि मानसिया सैया बे टेनसना हाबबाय गोबां रोखोमनि आङो इसोरनियाव गाबनो हमबाय बे गासैबो मानो फैदों प्रभु जिसु ख्रिस्ट आं नोंनि थाखाय बे गथ'नो थाबिस गानहोआखै दिनैसिम आं नोंनि थाखायनो नोंनो भरसा खालामनानै दिनैसिम आङो बेनो जारा फुका आङो जेरावबो लाङाखै प्रभु नों आंखौ अनखांदो नों गोबां मानसिखौ अनो नाथाय आंखौ गालाङो होननानै आङो जिसु ख्रिस्टनो खुद्रिनो हमबाय आइ थामारिनो खुद्रिनो हमबाय आंनि मेगननि नोजोरावनो गोबां मानसिखौ नों सोखालाङो नाथाय बे गथ'खौ नोङो गालांगासिनो दं नों आंखौ नायसनाखै नामा आफा नों आंखौ अनखांदो होननानै ओरैबायदि आं गाबनो हमबाय आरो अब्ला बेबायदिनो आरो गिदिर आनजाद फैबावबाय आंखौ देर मास जानायनि उनावहाय बिनि बिसिया आंखौ बिदि फाननो हमबाय बियो दस्राजों लेनदेन दं बेफोरबायदि फोसावनो हमबाय अब्ला आङो दुखु मोनखांनानै बे लाखुमानाय खोथाखौ आङो गावनि बिमानो फोरमायनानै होबाय बे लाखुमानाय खोथाखौ आङो गावनि बिसायनो फोरमायनानै होबाय फालकआ दिनै आंखौ बिदि बुंदोंमोन दिनै आंखौ मानो बिदि फानफिनखो आं बिसोरखौ अनदोंमोन आं बिसोरखौ बासायदोंमोन नाथाय आंखौ मानो फानफिननो हमखो होननानै आं बेखौहाय फोरमायनाय लोगो लोगोनो आंनि गथ'आ आगान हरनो हमबाय सुनिबार खालि आरो अखानायै गासैखौबो आङो फोरमायनानै होबाय बिदि होननानै
बिदि बुंदों बिदि फोरमायदों बिनि गावनि गोसोखौ बुंदों होननानै गासैखौबो फोरमायनानै होबा अखानायै सान मनिका दिबस खालि बे गथ'आ हारसिंनो जिसु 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 हालेलुया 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 होननानै बे गथ'आ थाबायनो हमबाय आरो बिनि बिफाया ओरैबायदि आसरित मोनबाय बिनि बिफाया आङो बेफोरबायदि थाबायनो आङो मालाबाबो नुफेराखैमोन आरो बे गथ'आ ओइदिनखालि बे गथ'आ गोबां बन सिलानि बनफोरखौ थिखोनानै बे न' सिङाव दोनहैदों गिदिर गिदिर बाल्थिंफोरखौ थिखोनानै गारदावदों बेफोरबायदि बोलो देखायदों बे समावहाय आंनि फिसाया आंनि दुखुखौ नुनानै बेनो फोरमायाखैमोन आङो गासैबो टेनसनफोरखौ आङो फिसायनि सायाव नागारदोंमोन आङो रायदोंमोन बुंदोंमोन बखिदोंमोन गासै गारबोनाय जाथायफोरखौ लानानै आङो बेखौ बखिनो हमदोंमोन अब्ला आंनि फिसाया दुखु जानानै ओरैबायदि बिन्दो गाबनो हमबाय आंनि थाखाय बिनो हमबाय आर'ज खालामनो थाखाय मण्डलि लेंबाय जाहाथे आंनि दुखुआ गोजान जायो होननानै बेनि आर'जजों बे बुंफुंनायजों बे गथ'आ रोखायै इसोरनि अननायजों थाबायनो हमबाय बेनिखायनो आङो जोबनो गैदोनबादि आरो आदै दैमालुनो आं गथाय हरखादोंमोन बै समावनो नबिना लानायनि गेजेरजोंनो आरोबाव बे गथ'नि थाखाय आं नाम हरनानै दोनखादोंमोन बे गथ'नि थाखाय बिफाबाय था आरो गोबां दौरिफोरनोबो आङो होदों बे गथ'नि थाखाय लाफाबाय था आबै फोरबोनोबो होदों बे गथ'नि थाखाय लाफाबाय था आङो गाबबायनो दौरिफोरनोबो होनदों बे गथ'नि थाखाय मिसा लाफाबाय था बयनिबो बिनायजों बयनिबो अननायजों बिफा इसोरनि अननायजों आगै आलफनसानि बिसना होनायजों दिनै आंनि गथ'आ थाबायबाय बेनिखायनो आङो जोबनो गैयै बिफा इसोरखौ धन्यबाद होयो हामबाय होनो बेनोसै आंनि जों गोबांथार बिनि मैखुननिफ्राय बेरखांनाय गोख्रों बिनि टेस्टिमनिखौ जों खोनाबाय जाय माब्रै जाबोआ बिनि जिबनाव जाय पापफोरखौ लाखोमाना थानायाव मोनसे बान्दो बादि ब्लक बादि होथेना दंमोन आरो बेखौ जेब्ला बेखेवनानै गावनि गोरबोनिफ्राय बेखेवना होयो अब्ला इसोरा बे बान्दोखौ खेवनानै होबाय आरो बे गथ'आ दिनै बिमानि गेदेर फोथायनायखौ अनखांनानै बे फिसाखौ थाबायबाय ओंखायनो बे फिसाखौ बे गथ'खौ बामनानै लाबो आरो बे गथ'आ बे गथ'आथ' रायज्लायनो रोंना रोङा रायलायनायाव एसे उल्था होनो दाबो रायलायनायावहाय दाबो मोजाङै जायाखै नों मा नाम ने जिसु बुं हालेलुया ने जिसु बुं जिसु नों रायलायनो रोङाला नों थाबायबाय दे थाबायहोदो दे थाबाय दे हारसिं थाबायदो दे थाबाय बैयाव थाबाय दे थाबायबाय दा दे फैदो दे नोङो बैयाव थाबाय देनाय थाबायनाय बैथिं दे थाबाय दे दे थाबाय दे आखाइ खबनांदो दे अनदायगाफोर जाय गथ'नि थाबायनायखौ नुनानै जोंबो गोजोननाय मोन्दों मानो इसोर मावनो हायै मोनसे बे बिसय गैया जाय बिमानि गेदेरथार फोथायनायजों बे गथ'आ दा इसोरनि अनखांजानायखौ मोनबाय बेखायनो जों इसोरखौ हामबायबाय आरो बिथांखौबो हामबायनाय जिसुआ बाख्नाय जाथों